AC to DC कन्भार्टार बे एराउन्ड 300 लादों बेनिफ्राय बे मोनसेया जाहैबाय वायरिंग किट बे गोलैदों एराउन्ड 1100 बेखौ बेस्टिव इनस्टल खालामनायाव नांगौ जायो ओमफ्राय बेखिनियानो जाहैबाय वायरा जि वायरिंग किटआव फैयो बेवहाय ग्लोब बक्सखौ खुलिनाय जायो वायरखौ बेटारियाव कानेक्ट खालामनो थाखाय लोगोसे गारिनि हल बडिया जाहैबाय नेगेटिभ बेनिफ्राय पजिटिभ वायरखौल' बेटारिजों कानेक्ट खालामनांगौ बेवहाय बनेटखौ खुलिबाय लोगोसे आं जेराव खालामदों बेनि दखाननि नामा जाहैबाय अलंकार पाठशाला हाइवेनिफ्राय एसे मेइन टाउनाव हाबनाय लोगो लोगो राइट साइडखिजा जायो बेनिफ्राय बे जाहैबाय मेइन बेस्टिव वुडमेन जिखौ आं फ्लिपकार्टआव अर्डार होदों नोंथांमोनाबो जुदि बेखौ बायनो लुगैदोंब्ला आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन नोंथांमोना चेक खालामनो हागौ दा नैबे पजिटिभ वायरखौ पजिटिभ लिरनाय थाखाय बेयाव कानेक्ट खालामदों लोगोसे मोनसे नेगेटिभ नैबे नेगेटिभखौ नेगेटिभआव कानेक्ट खालामनांगौ लोगोसे जितु आं दा बेवहाय कानेक्ट खालामदों बेयाव इनबिल्ट एम्प्लिफायार दंखायो खायसे खायसे बेस्टिव दं इनबिल्ट एम्प्लिफायार थाया बेवहाय सेपारेटलि एम्प्लिफायार इनस्टल खालामनांगौ जायो स' बेवहाय एम्प्लिफायार थाखानायनि थाखाय एम्प्लिफायार सेपारेट बायाखै थ' लोगोफोर बेवहाय कमप्लिट जाजोब्बाय खामानिया बेनिफ्राय दा वायरखौ बेटारियाव पजिटिभखौ लगायथ'वाखै बेखौ लगायखांबा जाबाय स' नैबे गोजायानो जाहैबाय पजिटिभ वायर बेखौ बेटारि लगायगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ साउन्ड टेस्टखौ दिनैनि भिडिअ'आव देखायथ'ला नेक्स्टआव देखायनोसै इनस्टल खालामनायाव एसे गोबाव जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअ'खौ नायदो मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे शेयार खालाम दाबाव बोथोर गाज्रिनि थाखाय भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो हादिया केमेरा खेबबाय थानो हादिया आङो स' बेखायनो भिडिअ'आ एसे खान्दा जाबाय स' लोगोफोर थेंक्स फर वाचिं